हिंके बाहाय तंबाय खाजानि माराथाय किजिं संखा खायो नरबो जतनो काहाम कुरुंना तंगना हानै हिंके आं तिनि हायनो हाय ताय कायसा नरनि बागै काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो नो टियै एक्सप्लेन खायनानि थाङै तंगो नरक ओ म्यूजिक वीडियो नो बस चैनल रिलैक्स नाय एबा के बस चैनल नुगै माननाय अबरक सावै मानानि मुसुगै तंगो हिंके ओ वीडियो नो पुइलानि सिमी पाइथाक जरा नाय तंगदि ताय काहाम के सावै माननाय ताई ओ म्यूजिक वीडियो खाइतानि वा साबो खरां रिखा ताई साबो डायरेक्टर रंखा साबो कैमरामैन रंखा अबरक बसुं काहामके ओ वीडियो नि बिसिंगथि सावै मालायनाय ओ काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो बस चैनल रिलैक्स नाय एबा के बस चैनल नायमाननाय आबो सुं वीडियो नि पाइथाको सावै मालायनाय हिंके बायब सं फारिजों पुलिस कां सावै मालायनाय ओ म्यूजिक वीडियो नि टाइटल हिंके ओ नासम अब कायसा काब्रु म्यूजिक ऑफिशियल वीडियो अब अपकमिंग मै तंगो नरक डाक्टिनो नुगै माननाय फायदि हिंके बायब सं चुंगताव सावै मालायनाय ओ वीडियो नि एक्टर ताई एक्ट्रेस तंगनाय साबो ओ वीडियो नि एक्टर रंखा बिशाल ताई एक्ट्रेस रंखा रेहना हिंके बायब सं फायदि चुंगताव सावै मालायनाय ओ म्यूजिक वीडियो खरां रेनाय एबा सिंगर साबो तंग ओ म्यूजिक वीडियो खरां रेनाय एबा सिंगर हिंके कमल मलसय हिंके बायब सं फायदि चुंगताव सावै मालायनाय सिनेमाग्राफी एंड डायरेक्शन साबो तंग सिनेमाग्राफी एंड डायरेक्शन तंग हेमंत रियां फायदि हिंके बायब सं चुंगताव सावै मालायनाय कैमरा खाइतानि एबा कैमरामैन साबो तंग कैमरामैन बो सिनि ताखक हेमंत रियां न हिंके बायब सं नरक ओ म्यूजिक वीडियो खाइतानि वा साबो सुबाखा एबा साबो हेल्प फैका ताई साबो एक्टर ताई एक्ट्रेस तंखा नरक अब काहामके न सावै मानखाना ओ वीडियो नि बिसिंगतै हिंके बायब सं ओ म्यूजिक वीडियो बस चैनल नुगै माननाय एबा के बस चैनल रिलीज खाइजानाय हिंगाके SR ब्रू प्रोडक्शन यूट्यूब चैनल रिलीज नाय हिंके बायब सं नरक ताबो फानो ओ काब्रु ऑफिशियल म्यूजिक वीडियो नि टीचर एबा ट्रेलर रक नन नुगिया खुरगमै तंखांके आंनि वीडियो नि डिस्क्रिप्शन लिंक रिवै रिनाय नरक आनि यां दिफाना थांगै नाय मानो हिंके बायब सं नरक वीडियो न बाहाय नांजाखा कमेंट बॉक्स कमेंट kai sari tai वीडियो न चाजागै तंग हिंके वीडियो न लाइक खेदी tai शेयर खेदी हिंके बायब सं नरक दुरके बानि ओ चैनल कताल फाइ तंग हिंके सब्सक्राइब खाया कंके प्लीज ताबनो सब्सक्राइब खायो गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस खाइनादि तामनि हिंके आं जेफोर कताल वीडियो अपलोड खायो आफुर न जतनसै सिकां नरनि अरन नोटिफिकेशन सगैना बागै हिंके बायब सं आं तिनि इ वीडियो नि बिसिंगति न खरकसा बरकनि कमेन्ट न रिप्लाय मारिसिनाय तामनि हिंके बबो तम हिने कमेन्ट खायमानि कलाइखा अब आं किसापना वान सुगै मानलिया नुं ब्रुइ देङै तंखा एबा के सेला देङै तंखा अब त आं सेमैया बाट हाइपना नुं तमनि वीडियो रगो मतिखे कमेन्ट खायनानि नांखा नुंकिजा साक्सेस जों न वान सुगैनि दि वीडियो रगो बाहाय के कमेन्ट खायनानि नां नुं आनि वीडियो न साजागिया हंके नाया तंगदि बाट अमतिखे कमेन्ट रक टाखायदि अब बेलायना साया हिंके बायब सं वीडियो तिनि नेबगै मसुक नों सिनाय हायनो हाय मालाय फिनाय नरबै नेक्स्ट वीडियो नरबो जतनो काहाम कुरुंना तंगदि।